अल आसाम ब्रह्म धोरोम सिबियारि जाहाथे जै जैयावनो मंगल जानानै थाथों। जों आरो जाहाथे जोङो दिनै बेबायदिनो दानि बावैसो बुंलांनाय जा सारा जाहाथे जोङो जयग'नि उनाव जाहाथे जों दैनि भासन होनाय जायो। दैनि आइ गंगानि जलखरनि आइनि ओरैबायदि बायदि माबानि थाखाय जोङो बेमार आजारनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो बेयावनो मोजां गाज्रि दैयाव दुगैयो, मोजां गाज्रि सुयो, खिनाय हासुनाय बेबायदि। बिनि थाखायनो जोङो दुखु दायखौ जों निमाहा बिनानै जाहाथे बेनिफ्राय जोङो भासन बानायनानै जोङो दैयाव भासायनाय जाबाय बुद प्रसाद धुप धुना सावनानै। ओमफ्राय जों दिनै जाहाथे बे फोरबोखौ गाबोन 2 थारिखनिफ्राय जोङो बे बैसागु रंजालि बोसोरखौ फालिनाय जागोन। बयनिबो न'खर न'खर हाबनानै मागिनाय। थारैनो ब्रह्मपुर गामिनि आइ बाबा आरो भकत संघ सेंग्रा सिख्ला बयबो ज' जानानै दिनै जोंनि ब्रह्म धोरोम सिबिग्रा मन्दिराव ज' जालायनानै जोङो दिनै जाहाथे बे बोसोर गोदानखौ जों बरायनायाव जाहाथे मंगलनि थाखाय जोङो गामियाव जाहाथे ब्रह्म धोरोम सिबियारि बयबो जोङो जयग' होखानाय जाबाय। जाहाथे बे जयग'जों लोगोसे जों बहुद गोबां मंगलनि थाखाय जोङो सिन्था खालामनानै खामानि मावनाय जादों। आरो दिनै जोंहा गामिनि जयगाहुथि होखांनायनि उनावनो जोंहा मोनसे मेल खुंनाय जायो। लोगोसे जोंना बैसागु बोथोर, बे बैसागु बोथोरनि दिनावनो जोंहा गाजा गोमजाजों लोगोसे मोजाङै जोंना फालिनाय जायो। आरो लोगोसे जोंना बोसोर गोदाननि नामाव जोंहा बे माबाखौ जोंहा फालिनाय जायो। जेरै बायदिसिना गामियाव जानाय जेनेबा बेमार आजार आरो दायो गोदानै ओंखारबोनाय कर'ना बेमार, बेफोरो जेनेबा गामियाव जाफैयाथों बा बिदिनो लोमजानाय साजानाय बा आइ बराय बायदिसिना बेफोरबायदि लोमजानाय साजानायफ्रा रग बियादिफ्रा गामिनिफ्राय जेनेबा बारग'यो। बेनि हिसाबै जोङो दैमायाव बा नाला निजोराफ्राव जोङो मोनसे मोजाङै गाजा गोमजायै जोङो भासायनाय जायो। जेनेबा रग बियादिफ्रा दाजाथों, मोजाङै मोजां सुख सान्थि जालांथों हाथों। देग्लायनि बोसोराव जेनेबा सबबो मोजाङै मोजां बेमार आजार जायालासेनो थांनानै थाथों। बेफोरबायदिबो जोङो दिनैनि दिनावनो दैमायाव धुप धुना बुद प्रसाद गय फाथै बायदिसिना दखिना होनानै जोङो भासायहरो। बेफोरखौबो जों दिनैनि दिनावनो गाजा गोमजायै फालियो। आरो लोगोसे दिनैनि गोदान बोसोरनि नामाव जोंहा जयगाहुथि होखांनायनि लोगो लोगोनो न'खर न'खर बैसागु फालिनाय बा मोसानाय दामनाय देनाय रंजानाय जानाय लोंनाय बेफोरनि हाबाफारिया जालाङो।